हारियानाजोंहाय दोनखारलांदों हारियानाजों हमजादों नों BSF सासे हिनजाव गोनांखा मानसिखौ माने गोसथोनानै रिलेशनशिपआव थादों बेना हिनजाव दं नोंनि थाखाय बिनि हिनजावा खुथाब गाबो गावनि हिनजावखौ डिभर्स होनो नागिरदों 25 बोसोर जाबाय आङो 25 बोसोर जाबाय नोङो नोंनाव लाजिनाय गैया मोखाङाव इसेबां उन्दै होना लानो नोंखौ अननानैसो आं नोंनि आधार कार्डखौ देखायला हारियानाजोंहाय दोनखारलांदों हारियानाजों हमजादों होननाय बे रावखौहाय फार्स्टआवनो नोङो खोनासंना लाबानो जाबाय आं नोंखौ हारियानायाव दोनखारलांदों हारियानाजों हमजादों बिदि बाथ्रा जेबो होनफेराखै हारियानि मानसिजों दोनखारलांदों होननानै बुंफेराखै हारियानायाव दोनखारलांदों नोङो जोंनि बर'नि सासे बोराय मानसिजों बैसो जानाय हिनजाव गोनांखा गथ' गोनांखा बे मानसिजों दोनखारलांदोंमोन नोङो ओमफ्राय बे मानसिया दा मा होनो टट' सालायो बिनि नाम खिथानो हायो आं खिन्थु बे मानसिया आंनि जेबो सुथुर नङाना बिनि थाखायनो आङो बिनि नामखौ खिथाला आरो नोंहा बेजों गथ'बो सासे दङ मिथिगौ ना नोंनि आधार कार्ड दं आंनाव ओमफ्राय नोंथाङा मा होनदों बैसोखौ र' आं बेखौबो दा खिथागोन जेब्लासिम नोङो आंनाव निमाहा बिया अब्लासिम आं नोंनि भिडिअ लाबोबाय थागोन नोंनि रियेल काहिनिखौ देखायजोबना होगोन अडियन्सनो नों मानो आंखौ एदावना लानांगौ हो नोंखौ आं माबाफोर होनदोंमोन नामा मानो एदावना लानांगौ नोङो हो थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आं बिनि रियेल काहिनि फंनैसो नोंथांमोननो खिथानो नोंथांमोना जुदि मिथियोबाना बेखौ मुगैगोन साथाम हिनजाव गोनांखा मानसिजों हाबा जायालासिनो रिलेशनशिपआव थादों रुम भारा लायै थादों बेलेग बिदि बियो सेस प्रुफ होजोबगोन आं नांगौबा बुंबानो जाबाय ओमफ्राय नोंथाङा आंखौ होनदों थानायाव लोगो हमनो खौ आं थानायावसो केस होगोन दम दं नोंनाव थानायाव लोगो हमनो आरो नोङो टाउनाव मानो थायो टाउनाव नोङो मा खामानि मावनानै रुम भारा होयो नोङो हो नोंनाव जेबो खामानि गैया नोंहा हौवाबो पार्मानेन्ट गैया सोलायबाय थायो मा खामानि मावनानै नों टाउनाव रुम भाराखौ होनो हायो नों BSF सासे हिनजाव गोनांखा मानसिखौ माने गोसथोनानै रिलेशनशिपआव थादों आरो नों BSFनि साख्रिनि जायगायावबो नों थांनानै थाहैफायोमोन बेजों ओमफ्राय जेब्ला BSFनि हिनजावा मिन्थिनानै बिनि अफिसारफोरनो खिथायो माबा मोनसे बिदिनो एक्सन लानो थाखाय कमप्लेन होयो थ' BSFआ नोंखौ हरजों हर दोनफैदों मिथिगौ नों मानि थाखाय बिदि मालाय हिनजाव गोनांखा मानसिफोरजों बिदि खालामगासिनो नोंनाव मोखाङाव लाजिनाय गैया नोंहाबो गथ' दं हो BSF मानसिखौ आरो बे BSFजों नों दिल्लीयाव थांदों लोगो हमहैदों दिल्लीयाव बेरायहैदों नोङो सप्तासे ना मा थानानै फैबाय नों बेजों बेना हिनजाव दं नोंनि थाखाय बिनि हिनजावा खुथाब गाबो नोंनि थाखाय बे हौवाया गावनि हिनजावखौ डिभर्स होनो नागिरदों बेनाव गथ' गथाय दं मिथिगौ नोङो आरो नोङो हिनजाव दङ गथ' दङ होनना मिथिखानानैबो नोङो बिनि BSFनि न'आव थांदों नोङो BSFजों नोंनाव लाजिनाय गैया एसेबो हो नोंनाव लाजिनाय गैया आरो नोंखौ बै BSFनि हिनजावाबो फंनैसोआवनो मोन्दों ओंखाम संग्रायाव मिथिगौ नोङो नोंनि रियेल काहिनि सेस मिथिखाजोबो आं मिथिगौ ना नोङो जानला मोनला मानसिफोरखौ जानला मोनला दा बुंखा नों सासे बिजनेसमेनसो ओमफ्राय नोङो आरोबावदि नोङो थिनियालियाव कन्ट्रेक्टारजों जि नोङो थादोंमोन रुम भारा लानानै ओमफ्राय नोङो जि जुमाय फायबाथाय कन्ट्रेक्टारा नोंखौ बामखांनानै बिसिनायाव लाबो फुथुफैयोमोन बेफोरखौ बावजोब्बाय नोङो हो जुमाय फाग्लि नोंनाव लाजिनाय गैया हिनजाव गोनांखा हौवाफोरजों बिदि नोङो लिलिलाला खालामलाबायो लिलिमाय खालामलाबायो लाजिनाय गैया नोंनाव मिन्थिजोबो आं मिन्थिगौ ना नोङो जानो हागौ नोंनि काहिनिफोरखौ मिथिया साननो हागौ नोंनि A to Z मिथियो आङो 25 बोसोर जाबाय आं राव हारसा हौवाजोंबो मोजां मोनला आरो आंनाव नाम्बारबो गैया आं राव हारसा हौवाजों 25 बोसोर जाबाय नैयो नोंनाव लाजिनाय गैया नों 25 बोसोर जादों नोंनि आधार कार्ड दं आंनाव नेक्स्ट भिडिअ देखायना होगोन आं जुदि नोंथांमोना नायग्राफोरा जुदि बिनि आधार कार्ड नायनो लुगैदोंबा बिनि बैसो मिन्थिनो लुगैदोंबा कमेन्ट खालाम रियेल बैसो खिथागोन रियेल नाम खिथागोन आधार कार्ड देखायना होगोन आं नोंथांमोननो नोङो आंखौ एदावना लानानै बिराद गोरोन्थि जाबाय मादै 25 बोसोर जाबाय नोंनाव लाजिनाय गैया मोखाङाव इसेबां उन्दै होना लानो नोंखौ अननानैसो आं नोंनि आधार कार्डखौ देखायला नेक्स्ट भिडिअआव देखायगोन आं मिथिगौ नोङो देखायजोबना होगोन आं नोंनि आधार कार्डखौ आरो नोंनि रियेल नामा अनजिमा हो मिथिगौ नोंखौ सेस मिन्थिजोबो आं ओमफ्राय बे हिनजावा बेसारा बै BSFनि हिनजावा नोंनि आइनाव फन हरदों नोंनि आइयाबो उल्था बै BSFनि हिनजावखौसो रायनानै हरदों नोंनाव लाजिनाय गैया नोङो गथ' गथाय थाखानाय बिदि मालायनि न'खरखौ सिफायना होनो
हो थ' लोगोफोर इयो जेसेबांखि हौवाफोरजों थायोना बियो सब हाबा जाखानाय आरो फैसा गोनांखा बिदि हौवाफोरजों थायो दै इयो सेंग्रा हौवाजों रावजोंबो थाया बियो हाबा जाखानाय न'खर सिफायो सोरहाबा गथ' साथाम गोनां बिदिजों बियो थाखायो आरोना ओमफ्राय बेनावबो गथ' दं नोंखौथ' आं नागारखाया नोंखौ आं थानायावसो केस होगोन मानोना नोंनाव दम दं आंखौ थानायाव लोगो हमनो हो दम दं नोंनाव खिथुआव दम दं आंखौ थानायाव लोगो हमनो दे हैनाय नायथारनि आं नोंनाव बेसेबां दम दं नोंनाव फैसा दं गाव माबा मोनसे खामायनानै फैसा आरजियो नोङो हो देहा सोलेर फाननानै फैसा आरजियो नोङो हो मालाय हिनजाव गोनांखा हौवाफोरनिफ्राय फैसा लुथि जायो नोंनाव लाजिनाय गैया नोंखौसो उल्था केस होगोन आं मिन्थिगौ नोङो भायलेन नाम्बार 6आव हराव सासे हौवानाव सिरि थ्रोब हाबनानै थाफैनानै हर थायै उन्दु थांग्राया सोरमोन नों नङाबा सोरमोन इयो हो सोरमोन खिन्था रिप्लाइ हो इयो लाजिनानै आंखौ एदावना लानानै भिडिअ लाबोआसै खिन्थु आङो लाबोबाय थागोन नों जेब्लासिम निमाहा बिया A to Z मिन्थियो होनखादों आङो नोंनि मिन्थिगौना आंखौ एदावना लानाया नों बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय आंखौ एदावना लानाङामोन नों गावनि खाहिनिफोरखौ सिगां नायग्रोनानै लानांगौमोन दुनियानि थार्ड क्लास हिनजाव नोंखौ रावबो मोजां मोना नोंसिनि खाथियाव नोंखौ गासैबो मिन्थिजोबो नों बे हाबा जाखानाय हौवाफोरजों थायै बै हाबा जाखानाय हौवाफोरनि हिनजावफोरा नोंनि थाखाय बेसेबां गाबदों बेसेबां बिसिनि बिखाफ्रा खामग्लिदों नों मिन्थिगौ BSFनि हिनजावखौ होनदों आङो एकदमबारे हौवाया फैसा थाइसे हरा बेनो गथ' दं बेना स्कुलाव थाङो जानाय लोंनाय जेबो खरसा होआ डिभर्स होनो नागिरदों नोंनि थाखाय बेसेबां दुखु जाना दं बिसोरो आङो होनदोंना नोंखौ आरो नोङो आं नामफोरखौ बुङा देसन हौवाफोरनिखौ अनेक हौवाफोर दं बेजों थानाया आं गासैखौबो मिन्थिजोबो जेराव मेराव इयो जाय हौवाखौ लादों बेजोंनो इयो रुम भारा थादों हाबा जायालासिनो जायजों मेजों थालाबायदों नोंनाव लाजिनाय गैया नोंबो सासे हिनजाव मानसि एसे बुजिबानो जाबाय मालायनि न'खर संसारखौ बिदि दंस' खालामनानै होनाङा मिन्थिगौ ना नोंनि आधार कार्ड बायदिसिना सेस दंजोबो आंनाव प्रुफ नों गावनि बैसोखौबो उन्दै होनना लादों लाजिनाय गैया नोंनाव इसेबो टेट माबायदि मानसि ओमफ्राय बिमायाबो बुजिया दै सा बिमाया आं एकदमबारे दुखु मोनदों बिमाफोरखौ आं जेबो बुंनो गोसो जाया खिन्थु एसेथ' बुजिनांगौना बिमायाबो बिनि बिमानाव बैसोरो फन हरबाय बायो हिनजावफोरा ओमफ्राय बिनि बिमायाबो माबा उल्थासो इसोरखौ रायै हरो फिसाजोखौ बुजायनो नागारै माबायदिथाय इदिखि जायो सोरबा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन आरोबाव लाबोबावगोन नोंथांमोना नेनानै थाथ' फुरा खाहिनि बख'गोन आं जेब्लासिम निमाहा बिया आंनाव अब्लासिम आङो लाबोबाय थागोन एस जखिङाबो आंखौ एदावना लादोंमोन खिन्थु एस जखिंनिबो आङो A to Z बख'जोबना होबाय खिन्थु इयो लाजिनानै सिरि थाबाय दा आंनि सायाव भिडिअ बानायला खिन्थु बेखौ आं हगारबाय खिन्थु नैखौ हगारा आङो बियो आंनाव निमाहा बिथारनांगोन थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो इउटुब चेनेलाव नायदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थ' बाय बाय लोगो